जों मा मावनो हायो जों मा मावनो हाया लोगोफोर बर' फिसाफोर जों मा मावनो हायो आरो मा मावनो हाया जोंनि हादरा जाबाय डेम'क्रेसि फोरजाखान्थि सुबुंखान्थि बे सुबुंखान्थि हादराव जों मा मावनो हायो आरो जों मा मावनो हाया स' फ्रेन्ड्स आं ओरैबायदि बुंगोन जों सुबुंखान्थि हादराव दङ जों गोसोबा बहुद मावनो हायो ओरैबायदिबो मावनो हायो जाय खामानिया जोंनि थाखाय गोलाव समनि थाखाय गोबाव सम जारिमिनाव जोङो गावखौ गसंथानानै लाखिनो थाखाय गोबां खामानि मावनो हायो लोगोफोर स' फ्रेन्ड्स नोंथांमोन आं दिनै ओरैबायदि मोनसे भिडिअ लाबोनो थांदों बे भिडिअ जाहैबाय जेबो पलिटिकेल लिडारफोरखौ थांखिनानै बुंनाय नङा बे भिडिअ जाहैबाय जोंनि पाब्लिकफोरखौ थांखिनानै बुंनाय इलेक्सन फैगासिनो दङ बे इलेक्सननि सिगां सिगां जों पाब्लिकफोरा मा मावनो हायो जाय खामानिखौ रावबो पलिटिकेल लिडारा मावनो हाया आरो जाय खामानिखौ अरायबो गिलुं गिलुं जाबाय थायो पलिटिकेल लिडारफोरा एमपि एमएलए बिथांमोना स' बिथांमोनखौ जों माबायदि सिगिग्लुंनो हायो आरो पाब्लिकफोरा मा खालामोबा पलिटिकेल लिडारफोरा मावनो बाध्य जागोन पाब्लिकनि मोजां खामानि स' फ्रेन्ड्स नोंथांमोन आं बेबायदि भिडिअ लाबोदों दिनै नोंथांमोना थारैनो माबा मोनसेथ' आइडिया मोनगोन बे भिडिअआ बबेबा जाथायजों जेबो लोब्बा गैया बबेबा जाथायजों इनफ्लुयेन्स जानानै बे नङा नाथाय नोंथांमोना बेखौल' बुंनो नाजागोन दिनैनि थासारियाव ओरैबायदि गासै आसामाव थ्रेट माने गिख्रंथाव मोनसे खैफोद अस्तित्वनि मोनसे खैफोद जोंनि थामोनथायाव जोंनि गेरेमसा जानो थांनायाव ओरैबायदि मोनसे खैफोद फैगासिनो दङ बे खैफोदा बबे दिगजोंनिफ्राय फैदों बे दिगा बबेबा साइडनिफ्राय फैनाय जानो हागौ बे दिगा ओरैबायदि जानो हागौ बे खैफोदा ओरैबायदि दिगनिफ्राय फैनो हागौ बे जोंनि अन्तर सिंनिफ्रायनो ओंखारनायबो जानो हागौ जोंनि गेजेरनिफ्रायनो जोनोम जानायबो जानो हागौ आरो बेबायदि गोबां रोखोमनि दिगनिफ्राय फैनाय जानो हागौ लोगोफोर नोंथाङा थांनाय मोनसे भिडिअआव टेक्न'लजिनि सोमोन्दै खोनादों आरो बबेबा भिडिअ नोंथांमोना आंनि वारनि सोमोन्दै खोनादों इउक्रेन रासिया वार बा इन्टारनेशनेल बबेबा मोनसे जाथायनि सोमोन्दै खोनादों स' नोंथांमोना बेखिनियाव बर' हारिजों लोब्बा थानाय मोनसे आङो इमोसनेल डायलग बा मटिभेशनेल डायलग होनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों फ्रेन्ड्स स' डायलग गोनां सुबुं नङा मटिभेशनेल स्पिकारबो नङा नाथाय फ्रेन्ड्स नोंथांमोना थारैनो बे भिडिअनि गेजेरजों जों मा मावनो हायो बेखौ थारैनो बुजिगोन जों पाब्लिकआ मा मावनांगोन बेखौ थारैनो बुजिनो हागौ बे भिडिअनि गेजेरजों जानो हागौ माखासे सोलोंथाइ गोनां सुबुंफोरा बेखौ बुजिखागौ नाथाय माखासे सुबुङा जानो हागौ बुजियाबो जानो हागौ इलेक्सन फैगासिनो दङ बिनि सिगां जों मा मावनाया मोजां जागोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोबा माबा मोनसेथ' आइडिया मोनगोन नोंथांमोना थारैनो मैयानि निउसाव नुदों आक्रासु जि फरायसा आफाद पस्ट राजबंसि स्टुडेन्ट इउनियन बेयो ओरैबायदि थान-बान अबस्थायाव दङ जाबादि जोंनि एबसुनि एगेन्स्टआव बन्स'आ जोनोम जादोंमोन एबसुआ काम गैला जेबो गैला बिदि साननानै बन्स'नि जोनोम जादों नाथाय फ्रेन्ड्स आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन बे नेचारेल मोनसे बाथ्रा जे मिथिंगाया नोंथांखौ थासारिया नोंथांखौ बेसेबां सहायनो हायो आनजाद नायो आरो बे सहायनो हायियावनो माखासे बेबायदि उल्थां फाल्थाङा जोनोम जायो स' आक्रासुनि हेंथायै बेबायदि क्रान्सु जोनोम जानायाबो बेनिनो मोनसे एग्जाम्पल स' बिथांमोना मा कमतापुरखौ लानानै बाथ्रा बुंदों बिथांमोना मा बुंदों बिथांमोना गावसोरखौ एसटि खालामनांगौ जनजातिकरणनि थाखाय बेबायदि गोदान आफादखौ दादों स' जाय आक्रासु दङ बै आक्रासुआ जेबो मोजां थासारियाव गैया बेबायदि बुंनो नाजादों बिथांमोना बेनिखायनो बिसोरनि खामानि मावनायखौ गाज्रि मोननानै बेबायदि क्रान्सु दादों स' जोंनियावबो मोनसे समाव एबसुखौ गाज्रि मोननानै बन्स'खौ दादोंमोन एबसुआ जेबो गैला फेलार बिदि साननानै बन्स'खौ दादोंमोन लोगोफोर बेफोर जाबाय मोनसे मोनसे थासारिजों सहायनो हायैनि सोमजिनाय मोनसे जाथाय स' नोंथांमोना ओरैबायदि साननानै ला जों ओरैबायदि मोनसे परिस्थितियाव दं ओरैबायदि मोनसे थासारियाव दं ओरैबायदि मोनसे पलिटिकेल क्राइसिसआव दङ ओरैबायदि मोनसे पलिटिकेल आबहावायाव एनभाइरनमेन्टआव जोङो दा दङ बुहुमाव माने जोंनि सहायनाया बेसेबां लिमिटहालागै थांनो हागौ बेखौ नायदों आरो बेखौ सहायनो हायियावनो जोंनि माखासे आफादफोरा थान-बान गावस्रा-गावस्रि जानानै थुख्रा-थुख्रा जालांगासिनो थादों आरो बेखौनोथ' लुबैदों गुबुना पावारफुल हारिया स' बेनिखायनो बे थासारियाव जों मा मावनांगोन जों बै मिथिंगानि बा बै जोंनि थासारिनि पलिटिकेल जि क्राइसिस पलिटिकेल जि एटाक बेनि जि कन्डिसनखौ बुजिनानै जों धैर्य हमनांगोन बेखौ जों पाब्लिकआ मावनो हायो आरो दिनैनि थासारियाव जि आफाद सोरजिबाय जोंनि माहारियाव आरोबाव जेबो गोदान बबेबा मोजां पावारफुल आफादनि हेंथायै गोदान आफाद जोनोम जाबावलिया बेखौ जों मावनो हायो लोगोफोर स' गोदान आफाद बानायबाय थानाया जोबोर मोजां नेरसोन होनना जुदि नोंथांमोना सानोबा बे जोबोर गिदिर भुल आरो जाय जोंखौ गाफ्लेनानै फोजोबस्रांनो नागिरो बिसोरथ' बेबायदि गोदान आफाद सोमजिनायखौनो लुबैयो गोदान आफाद सोमजिनायनि ओंथिया जाबाय बै हारिखौ गादबगोन
बा बै हारिखौ गादबनो थाखाय मोनसे स्कप मोननाय बेखौ जों मावनो हायो। आरो लोगोफोर जों मा मावनो हायो? जों पाब्लिकआ जुदि गोसोबा ओरैबायदि प्रेसार होनो हायो UPPL आरो BPF खौ जे नेक्स्ट इलेक्सनाव मोननैबो हानजाया खौसे जानानै इलेक्सन गेलेयाबा खोथा गैया, नाथाय बिसोरो लोगो नांनानै जेन सरकारखौ दायो। बेखौ जों पाब्लिकफोरा गिलु बालु प्रेसार होनो हायो गोसोबा। बेबायदि जुदि पाब्लिकआ प्रेसार होयोबा मोननै हानजाया बाध्य जागोन। जोङो मोननैबो हानजाखौ ओरैबायदि गिलु बालु सिगिनो हायो गोसोबा पाब्लिकआ गोसोबा जे नोंथांमोननो जोङो भट होआ, बेबायदिबो जों सिगिनो हायो। नोंथांमोननो भट होआ, जों गुबुन हानजानोसो भट होगोन जुदि नोंथांमोना खौसे जानानै सरकार दायाबा। मानोना नोंथांमोना दिनैसिम मोनसेबो हानजाया हारसिङै बबेबा जोंनि हारिनि माखासे डिमान्डखौ, गोनांथिफोरखौ, मोन्थायफोरखौ मावफुंजोबनो हायाखै। बेबायदि जों जुदि कनभिन्स खालामनो हायोबा थारैनो मोननै हानजाया लोगो नांनो बाध्य जागोन। जानांगौ बे इम्पसिबल, थेवब्लाबो बे मोगथाङावबो जानो हागौ। राजखान्थियाव बेबायदि जानाया बास्तब नङा, नाथाय अबास्तबबो जेबो गैया। पाब्लिकआ गोसोबा मावनो हायि जेबो गैया। फ्रेन्ड्स, मोननै पलिटिकेल हानजाखौ जों लोगो नांहोनोथ' हाया, नाथाय पलिटिकेल हानजायाबोथ' नों आं सुबुङानो। बै पलिटिकेल हानजानि सुबुंफोरा जुदि गावखौ इन जेनेरेल बर' सुबुं होननानै सानोबा मोनसे खामानि मावनो हागोन मोननै पलिटिकेल हानजायाबो गोसोबा बिथांमोना मा मावनो हागोन? मोननै हानजायाबो लोगो नांनानै सरकारखौ गावसोरनो दानो हागोन आरो BJP खौ बा गुबुन नेसनेल पार्टिफोरखौ BTC आव फैनायनिफ्राय होबथानो हागोन। गोसोबा जों बेबायदि मावनो हायो लोगोफोर। जों पाब्लिकआ गोसोबा आरोबाव मा मावनो हायो लोगोफोर? जों पाब्लिकआ गोसोबा ओरैबायदि मोनसे कन्डिशन क्रिएट खालामनो हागो, जायफोरो जोंखौ गाख्रेबनो, गादबनो, बोखावनो, डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरो, बिसोरखौ ओरैबायदि मोनसे सिगिनो हायो जोङो जे बिसोरो जोंनि आथिङाव हमनो गोनां बाध्य जायो। बेबायदि जों खालामनो हायो। जिर' भट, बै सुबुंफोरनो जों जिर' भट होगोन, बेबायदि मोनसे कन्डिशन क्रिएट खालामनाय जों गोसोबा। नाथाय दुखुनांथाव, जोंनि सुबुंफोरा जोंनि थासारिखौ बुजिनानैबो माने खावनै, खावथाम, खावब्रै, खावबा बेबायदि जायो। बबेखानि बास्तबनि बाथ्राया बेनो, मिथिंगानि नेमा बेखौनो बुङो मा जे रावबो माब्लाबाबो 100% एखे जाजोबनो हाया। बे बाथ्राया सैथो। बेनिखायनो मिथिंगाया जोंखौ बेखौ जानो चान्स होआ, बेबायदि आं बुंगोन। नाथाय जोंनि बर' सुबुंफोरनाव दाबो बै केपासिटिया दङ। जोंनि बर' सुबुंफोरा गोसोबा मिथिंगानि बै रुलखौबो जों फेजेननो हागोन। आं बेबायदि सानो। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट प्लिज। लोगोफोर, सबसे इम्पर्टेन्ट, नेक्स्ट इलेक्सन फैनायनि सिगां जों आरोबाव मा मावनो हागोन? जों पाब्लिकआ मा मावनो हागोन? नोंथांनाव जुदि आइडिया, साइक'लजि खालामबा मोनसे बाथ्राखौ ओरैनो मोनदांगोन जे जुदि मोननै पार्टियाबो जुदि ज' जायाबा, मोननै पार्टियाबो लोगो नांनानै जुदि सरकारखौ दायाबा, अब्ला जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोर खहा गोनां जानो हागौ। बे बिथिङाव जों मोनसे खामानि मावनो हागोन पाब्लिकफ्रा, बे जाहैबाय मा? बबेबा मोनसे पार्टिखौ BPF आरो UPPL नि बबेबा मोनसे पार्टिखौ जोङो ओरैबायदि भट हो जेन बे हारसिंनो सरकार दानो हायो। माने नोंथांमोना साननो हागौ, जुदि BPF नो भट होयोबा बर' हारिया खहा जागोन, UPPL नो भट होबा बर' हारिया खहा जागोन, बा ओरैबो साननो हागौ सोरबा UPPL नो भट होबासो बर' हारिया लाब जागोन, सोरबा साननो हागौ BPF नो भट होबासो जोङो लाब जागोन, बेबायदि साननो हागौ। नाथाय दिनैनि थासारियाव ओरैबायदि आं बुंगोन, बबेबा मोनसे पार्टिखौल' देरहा हो, नङाबा बै पार्टि मोननैया जुदि लोगो नांनानै सरकारखौ दानो गोसोबा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। मानोना मोननै पार्टियाबो लोगो नांबा बेवहाय रावबो बर' हारिखौ फेजेननो हाया। नाथाय जों पाब्लिकआ गोसोबा बबेबा मोनसे पार्टिखौ 100% भट होनानै देरहा होनो हायो लोगोफोर। मोजां मोननाय, गाज्रि मोननाय, बबेबा पार्टिनि गोरोन्थि, जारिमिनाव जालांनाय गोरोन्थिखौ गासैखौबो बावगारजोबनानै जोंनि थासारिया ओरैबायदि मोनसे अबस्था जादों, ओरैबायदि मोनसे थ्रेट जोनोम जादों, गिलु बालु खैफोद मोनसे जोनोम जादों। दिनै जोंनि बर' हारिया माने फेक्टर हिसाबै नुजायाखै, माने पलिटिकेल फेक्टर जानायनिफ्राय जोंनि हारिया लासै लासै गोजान जालांगासिनो थादों। गावसा गावसि जायोबा मा जागोन? जों पलिटिकेल फेक्टर जानो हानाय नङा आसामाव। अब्ला आसामाव माबा मोनसे आयेन कानुन बानायोबा बेखौ जों हेंथा होनो माब्लाबा हानाय नङा। आरो बेनो जादों दिनैनि थासारियाव जोंनि मोन्थायफोरखौ गाफ्लेदों, गाखमोरदों। जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ जों सिन्न भिन्न फोजोबस्रांजादों। जोङो जायखौ बुङो, जायखौ दाबि खालामो, बेखौ सरकारा दिनै मानियाखै। मानोना जों पलिटिकेल फेक्टर नङा होननानै आं बुंगोन दिनैनि थासारियाव। जों पलिटिकेल फेक्टरबो जानो नाजानांगोन। आरो पलिटिकेल फेक्टर जानो गोनांबा जों ओरैबायदि जानांगोन, बबेबा मोनसे पार्टियाल'सो भटखौ मोननाया मोजांसिन जागोन। आं बुंदों मोजांसिन, नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे बबेबा मोनसे पार्टिनिल' भटखौ होथारनांगौ, बेखौ आं बुङाखै। जोंनि मानसिफ्रा गोसोबा बबेबा मोनसे पार्टिखौ देरहानानै सरकार दाहोनो हायो। नाथाय आं बेखौबो बुंगोन, जोंनि पलिटिकेल पार्टिफोरखौ बेखौबो बुंगोन, बिथांमोना जाय समाव पलिटिकेल पार्टिखौ दाजेनदोंमोन, BPF आथ' बहुत गोजान जाबाय, UPPL आथ' मैया दाखालिनि। नाथाय दिनैनि थासारियाव ओरैबायदि मोनसे थासारि सफैबाय, बिथांमोना
रिसार्च खालामनायनि सम सफैबाय बिथांमोना गोरों गोरा सुबुंफोरजों टक खालामनानै ओरैबायदि मोनसे हारिनि मोजांनि थाखाय माखासे एजेन्डाखौ लानायनि समा सफैबाय बिथांमोना आग्लानि बायदि जाजेननाय समाव जिबायदि कन्डिसन दंमोन बेबायदि थांबा जालिया बिथांमोना गावसोरनि जे आइडियोलॉजी मट' गासैखौबो चेन्ज खालामनांगौ आरो थासारिखौ नायनानै सब चेन्ज खालामजोबनांगौ आं बेखौनो बुंगोन स' जों बेबायदि जुदि चेन्ज खालामाबा समजों लोगोसे बेबायदि चेन्ज खालामाबा ओरैबायदि मोनसे जागोन जोङो माब्लाबो उन्नति जानो हानाय नङा जों जुदि दाउ बेदर अमा बेदर जानायखौनो जुदि हिसाब खालामबाय थायोबा जों जुदि माने ओरैबायदि माने फैसा जानाय आमुगाय मानजादों आमुगाय मानलाग जादों बेखौनो जुदि हिसाब खालामबाय थायोबा ओरैबायदि थासारि जागोन गुबुन हारिया जोंखौ गाख्रेबखागोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना थारैनो बुजिबाय जों नेक्स्ट इलेक्सन फैनायनि सिगां सिगां मा मावनाय बिदिब्ला बबेबा मोनसे पार्टिखौ मेजरिटि रेकर्ड भटआव देरहानो हागोन रेकर्ड माने मेम्बार होनानै देरहानो हागोन आरो बेबायदि खालामोबा थारैनो जोंनि हारिया पलिटिकेल फेक्टर जागोन आसामाव अब्ला पलिटिकेल जुदि फेक्टर जानो हायोबा अब्ला थारैनो जोबोर मोजां जागोन नाथाय फ्रेन्ड्स बेवहाय सबसे गिनो लागाया बेनो बेबायदि बर' हारिया लोगो जाहां जाहां मोनसे थासारि फैनायखायनो जानो हागौ बे डिलिमिटेसननि थ्रयै मा खालामनो नागिरदों जोंनि हारिखौ दानखाव सिनखाव खालामनो नागिरदों खोमा आं बेबायदि बुंगोन स' बै दानखाव सिनखाव खालामनायखौ जुदि गासैबो मानसिफोरा जुदि दाबि होयोबा जों जुदि खौसे जानानै पलिटिकेल फेक्टरनि मोनसे रुप लायोबा बाध्य जागोन सरकारा बै डिलिमिटेसनखौ चेन्ज खालामफिननो मानोना जों खौसे जानाय नुयोबा बेवहाय सिन्न भिन्न खालामबाबो जोंनि हारिखौ इलेक्सनाव फेजेननाया एसेबां इजि जानाय नङा स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर स' आंनि गोसोनि इमसनखौ आं बुंदो नोंथांमोना आं लेक्सार मारिदो स' नोंथांमोना मोनसे बाथ्रा खिन्थागोन आङो माने ओरैबायदि मोनसे टारगेट लादों आङो वारनि भिडिअ साइन्टिफिक भिडिअ इन्टारनेसनेल भिडिअ बेजों लोगोसे बर'निबो भिडिअखौ लाबोफिनसिगोन आं गोबां सम जाबायमोन बर' हारिनि सायाव बा बर'नि बा लेटेस्ट जोंनि बर'लेण्ड एरियायाव बा जोंनि आसामाव जानाय जाथायफोरनि सायाव आं भिडिअ लाबोखैमोन नाथाय नोंथांमोना गेजेर गेजेर बेबायदि नुलांबाय थासिगोन आरो लोगोसे नोंथांमोना इन्टारनेसनेल साइन्टिफिक भिडिअ इउक्रेन वारनि भिडिअ गुबुन गुबुन बबेबा जायगायाव जानाय गोदान गोदान माखासे इम्पर्टेन्ट नलेजनि सायाव नोंथांमोना भिडिअखौथ' मोनगोनानो नाथाय बेजों लोगोसे नोंथांमोना बर' हारिनि सायावबो बेबायदि थासारिखौ लानानै बा माखासे बेबायदि जाब्रबनाय लेटेस्ट कारेन्ट जाथायफोरनि सायावबो नोंथांमोना खौरांखौ मोनगोन बा माखासे एनालाइसिसखौ नोंथांमोना मोननो हागोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि माबा मोनसे आइडिया मोनबाय बा नेक्स्ट इलेक्सनाव जों मा मावनांगोन बर' हारिया नोंथांमोना कमेन्टआव लिरनो दाबाव जे नोंथांमोना माबायदि मोनखो मा बुजिना मोनखो आरो लोगोसे नोंथांमोना जुदि जोबोर इम्पर्टेन्ट होनना सानोबा बे भिडिअखौ प्लिज शेयार खालामनो दाबाव आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौबो थुनो दाबाव